खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गान्दानि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा हाग्रानिफ्राय फैनाय गान्दाया लामाजों थांबाय थानाय सासे सुबुंखौ गाग्लोबनानै बुथारदों। बेनि उनावनो ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। माजुलिनि भगत सापरि 1 नं पदुमनि गामियाव जादों बे जाथाया। लामाजों थांबाय थानाय पद्म बेरुआ बिथांनि सायाव गान्दाया गाग्लोबदों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। जाथाय जानाय लोगो लोगोनो ओनसोलनि सुबुंफोरा हाग्रा बिफाननो खौरां हरदोंमोन, नाथाय हाग्रा बिफाननि मावथिफोरा सम मथे नुजाथिफैयाखै, जायखौ लानानै खुद्रिदों ओनसोलनि सुबुंफोरा। उनाव गोलाव सम नेनायनि उनाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा नुजाथिफैदोंमोनब्लाबो गामिनि रायजो राजाफ्रा रागा जोंनानै हाग्रा बिफाननि मावथिफोरनि सायाव बेंखनदों। उनाव गाग्लोबजानो गिनानै थांफिननो गोनां जादों हाग्रा बिफाननि मावथिफोरा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 1 नं अदालगुरि 1 नं खालबारियाव माखासे सान सिगां मोनसे जाथाय जानानै थांदोंमोन, जेराव हाग्रा बिफाननि रेन्जारआ बर'फोरखौ दानस'गोन बायदि बायदि गाज्रि राव बाहायनायजों लोगोसे बर'फोरखौ गोबां हाराहास्ति खालामबोदोंमोन, जायखौ सहायनो हायैनि थाखाय गामिनि रायजो राजाफोरा रेन्जारनि सायाव गाग्लोबदोंमोन आरो बे दायाव गामिनि गावबुरा जितेन दैमारिखौ पुलिसा हमनानै लांदोंमोन। जितेन दैमारिया रेन्जारखौ बुनायाव जेबो आखाइ गैयाब्लाबो गावबुरा जानायनि थाखायनो बिथांखौ हमनानै लांदोंमोन आरो बिथाङा 29 सान जोबथेसालियाव थानायनि उनाव बेलाव दा गबोबाय। बिथां उदां जाबोनायखौ लानानै बरायदों रायजो राजाफ्रा। उननि समाव जाहाथे बेफोरबायदि जाथाया जाबावनो मोना बेनि थाखाय खावलायदों आरो आद्रा थानाय केसखौ जाहाथे बिटिआर सोरखारा बोखारनानै होयो बेनि थाखायबो बिटिआर सोरखारनिसिम खावलायहरदों बिथाङा। 29 सान जोबथेसालियाव थानायाव नखराव गोबां जेंना जादों होननानैबो फोरमायथियो, मानोना नखराव बिसिजों लोगोसे उन्दै फिसा दं आरो बिमा बुरै दं होननानैबो फोरमायथियो। आरो ओरैनोबाबो बे गामिनि रायजो राजाफ्रा आबाद मावनानै मैगं थाइगं फाननानैसो नखरखौ बेङो। फारसेथिं फरायसालि गैया, देहा फाहामसालि गैया आरो लोंनाय दैनिबो आंखाल दंखायो होननानै फोरमायथियो। लोगोसे हा गैजाया, बेनिखायनो जाहाथे हानि पाट्टा होयो बेनि थाखायबो बुंथियो आरो बेफोर जेंनाखौ फैनानै जाहाथे बिटिआर सोरखारा नायफैयो बेनि थाखायबो खावलायहरो बिथाङा। आरो बेफोर गासै जेंनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर', प्रमद बर', एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे बिपिएफ दोलोनोबो गोसोखां बिलाइ गथायनाय जाबाय होननानैबो मिथिहोदों। गावबुरा जितेन दैमारिखौ हमनायनि सायाव रायजो राजाफ्राबो फोरमायथिदों दि जितेन दैमारिनि सायाव गोबां गोरा केसफोर जाबसिननाय जादों। गोबां नारा नाथा नाजानायनि गेजेरजों जुक्तिजों उखिलनि नाजानायावसो बेलाव गबोदों होननानैबो फोरमायथिदों। आरो केस गेलेनो थाखाय गामिनि गं 300 नखरा नखरसेयाव 1000 राङै खांनानै केसखौ गेलेदों। बेनि अनगायैबो हाग्रा बिफाननि आइफन गोमानायखौबो हरफिननाय जाबाय। बोलेर'खौबो रायजो राजाफ्रानो फाहामनानै होफिनबाय, नाथाय दुखुनांथाव बे केसआव गोबां सुबुंफोरखौनो आरोबाव हमबावगोननि आसा दं होननानैबो फोरमायथियो रायजो राजाफ्रा। गोलाव बोसोर आइ दैमानि सायाव दालां गैयैनि थाखाय जोबोद जेंना जेंसिजों खस्थ' जारलानि गेजेरजों रायजो जाबोनाय औगुरि हालामनि बेंटल थुक्राझार आरो खैलामैला हालामनि रायजो राजाफोरनि जेंनाया सुस्रांजानायनि लामायावसै। थांनाय 2019 मायथाइनि 23 जानुवारियाव बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिजों अन्थाइ खाम्फा गायसनजानाय आइपुवालिनि आइ दैमानि सायाव दालाङा बेखेव जासिगोन। बिपिएफनि सोरखारनि समाव थांनाय 2019 मायथाइयावनो आरसीसी दालां लुनो थाखाय अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जादोंमोन। दा बे आरसीसी दालां लुनायनि खामानिया फ्राय जोब्बाय। माखासे साननि उनावनो बे दालांखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बेखेवफैसिगोन होननानै खौराङाव मोननाय जादों। गोदानै लुफुंनाय पाक्का दालांनि खामानि जानायखौ खौरां लाहैदों इउपिपिएलनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङाबो। थारैनो आइपुवालियाव आइ दैमानि बिखायाव आरसीसी दालां जानाया गोबां गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय खाफाल गेवनाय बायदिसो, मानोना आइ दैमानि सायाव दालां गैयिनि थाखाय दैज्लां बोथोर फैयोब्लानो गोबां गामिनि रायजो राजाफ्रा बे दैखौ बारनो हायामोन। दा बिथांमोनहा दैज्लाङानो जा बा मेसेङानो जायाथों मानो बे दालांनि गेजेरजों गोरलैयैनो दैखौ बारनो हासिगोन आरो थांलाय फैलाय जानो हासिगोन। बेरेखा दोलोनि भटखौ दाननानै होनानै बिजेपि दोलोखौ देरहाहोनाय मोनसे भिडिअ'आ थांनाय माखासे सान सिगां समाज बिजोङाव गोबां गोसारदोंमोन। बिजेपिनि दैदेनगिरि अनिल मासिया रिटार्निं अफिसारनि डिउटि मोनदोंमोन। बेयावनो बिथाङा चन्डीगढ़ मेयरनि बिसायख'थियाव मोन 36 भट मोननायनि मादाव मोन 16खौ बिजेपि दोलोनो होदोंमोन आरो आम आदमी पार्टिया मोन 20 भट मोननो हादोंमोनब्लाबो मोन 9 भटखौनो दाननानै होनानै मोन 12 भटखौल' आम आदमी पार्टिनो होदोंमोन आरो बिजेपि दोलोखौ देरहाहोदोंमोन, जायनि थाखाय आम आदमी पार्टिनि बिजाथि कुलदीप कुमारआ जेननो गोनां जादोंमोन। बे जाथाया सीसीटीवी केमेरायाव गासैबो सेबखांजादोंमोन आरो समाज बिजोङाव गोसारदोंमोन। बेनि उनावनो आम आदमी पार्टिनिफ्राय
सुप्रिम कर्टआव थांदोंमोन जेराव सुप्रिम कर्टआ गासैबो बेलट पेपारखौ बिफिननायाव गासैबो सोराङाव फैदोंमोन आरो सुप्रिम कर्टनिफ्राय बीजेपी दोलोखौ जेननाय आरो आम आदमी पार्टीखौ देरहानाय होनानै फोसावफिनदों। जाय समाव बीजेपी दोलोआ सुबुं खुंथायखौ फोजोबनानै आरो गासै फसंथानफोरखौ गावसोरनि सिङाव लानानै सोरखारखौ सालायगासिनो दं। बे समाव सुप्रिम कर्टआ बेबायदि थांखि फोसावनाया गोग्गाथाव होननानैबो बुंथिदों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अदेबानि आम आदमी पार्टीनि दैदेनगिरि अरविन्द केजरीवाल बिथाङा लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि बीजेपीआ भट खावनानै देरहायो होननानै खोनानोसो मोनबोदोंमोन नाथाय गमामायैनो नुनोबो मोनबाय। 36 भटनि मादाव 25% भटखौनो बीजेपीआ खावदोंब्ला एमपि बिसायख'थियाव 90 कौटि सुबुंफोरा भट होगोन। बेयाव बीजेपी दोलोआ बेसेबां जौखोन्दो भटखौ खावगोन बेखौ लानानै गिखांनाय मोनदों होननानैबो फोरमायथिदों अरविन्द केजरीवाल बिथाङा। बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि थाखाय गोजोनथाव खौरां मिरु सोरखारनिफ्राय 20 कौटि रां होनो थाखाय फोसावबाय। सोलोंथाइ आरो इनफ्रास्ट्राक्चारखौ जौगाहोनो थाखायनो मिरु सोरखारनिफ्राय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव 20 कौटि रां होनो थाखाय फोसावबाय। प्रधान मन्त्रि उच्चतर शिक्षा अभियान पीएम उषा बिथांखिनि गेजेरजोंनो बे रांनि अनसुंथाइखौ होनाय जागोन। गुबुन गुबुन गोजौ सोलोंथाइ फसंथानफोरनो होनाय लेखायैनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियावबो 20 कौटि रांखौ मिरु सोरखारनिफ्राय होनाय जासिगोन होननानै फोरमायथिदों। बेखौ लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम साबायखर बावदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अथ'रिटिनिफ्राय। बे रांखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एकाडेमिक बिल्डिं बानायनाय, रिसार्च स्कलारफोरनि थाखाय हस्टेल बानायनाय आरो प्रफेसारफोरनि थाखाय क्वार्टार बानायनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों। लोगोसे फोरमायथिबावदों दि फान्ड आंखाल जानायनि थाखाय बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गोबां आंखाल जानानै दंमोन, जेरै थाखो खथानि आंखाल जानानै दंमोन आरो जायनाखि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव खोला एसियानि हादरफोर जेरै नेपाल, भुटान, बांलादेश बायदि हादरनि फरायसाफोराबो सोलोंथाइ लानो थाखाय फैयो, नाथाय हस्टेलनि आंखाल जानायाव बिथांमोनहा बायजोआव थानो गोनां जायोमोन। बेनि अनगायैबो प्रेक्टिकेलनि इकुइपमेन्ट आरो मेसिनारिनि गोनांथि जानानै दंमोन। मिरु सोरखारनिफ्राय 20 कौटि रांखौ मोनोब्ला बेफोर आंखालखौ सुफुंनो हासिगोन होननानैबो फोरमायथिदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि अथ'रिटिनिफ्राय। कार्बि स्टुडेन्टस एस'सिएशन अदेबानि फरायसा आफाद आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गुबुन गुबुन ट्राइबेल आफादफोरा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि भिजिआर आरो पिजिआरआव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय गोलाव सम धरना होनायनि उनाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनाय जासिगोन होननानै कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEM तुलिराम रंहां बिथाङा फोसावबाय। भिलेज ग्रेजिं रिजार्भ भिजिआर हा आरो प्रप'ज्ड ग्रेजिं रिजार्भ पिजिआर हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारनो थाखाय दिनैनिफ्रायनो इभिक्सन नटिस हरनाय जागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। आरो रावबो हारिखौ बासियालासे कार्बियानो जा बा बर'आनो जायाथों मानो बा टिवा, बिहारि, बेंगलि, नेपालियानो जायाथों मानो होस्रांनाय जागोन होननानैबो बुंथियो। जौसिन बिजिरसालिनि बिथोन बायदियैनो होस्रांनाया जागोन होननानैबो फोरमायथिदों। जायनाखि पिजिआर आरो भिजिआर हायाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय कार्बि स्टुडेन्टस एस'सिएशन आरो गुबुन गुबुन ट्राइबेलनि आफादफोरा गोलाव समनिफ्रायनो धरना होबोदोंमोन। बेनि सायाव बारग' MLA, MP, काउन्सिलनि मेम्बारफोर, फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरजों सावरायनायनि उनावनो बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों CEM तुलिराम रंहां बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय फरायसा आफादजों लोगोसे माखासे सुबुंफोरा धरना होनानै फैफिननाय समाव आयेन बेरेखा हा आवग्रिनानै थानाय सुबुंफोरा गाग्लोबदोंमोन। बेनि उनावनो फरायसा आफादनि धरना होनाया आरोबाव गोख्रोंसिन जादोंमोन आरो गाग्लोबग्रा सुबुंफोरखौ हमनो थाखायबो दाबि दैखांदोंमोन। बे लेखायै गाग्लोबग्रा 26 सुबुंफोरखौबो एरेस्ट खालामबाय कार्बि आंलं पुलिसआ। आरो हा आवग्रिनानै आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौबो होस्रांनाय जासिगोन होननानै फोरमायथिबाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि CEM तुलिराम रंहां बिथाङा। मटर साइकेल बास स्कुटिनि गोनांथि जानाय रायजो राजाफोर, नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि काजलगाव MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय धामाका अफार लानानै फैदों। खालि 9,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथांमोनहा हन्डा SP 160 मटर साइकेलखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो हन्डा SP 160 मटर साइकेलखौ बायोब्ला 4,000 केशबेक अदेबानि 4,000 रां मोनफिननो हानायजों लोगोसे बेसेन नाङालासे मटर साइकेलनि टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेटबो मोनफानो हागोन। हन्डा डिअ एक्टिभा स्कुटिखौ बायोब्लाबो 14,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन आरो गोजाम डिअ एक्टिभा स्कुटि मटर साइकेलखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथाङा 1,000 केशबेक मोननायजों लोगोसे बेसेन नाङालासे टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो
गंनै हेलमेटबो लोगोआव मोनफानो हागोन बेफोर खाबुखौ नोंथांमोनहा लानोबा गोख्रैनो काजलगावनि MMH Honda शोरूमाव खौरां लाहरनो हागोन 8720957824 नङाब्ला 9387560774 बे मबाइल नाम्बाराव फन खालामनानैनो नोंथांमोनहा खौरांखौ लाहरनो हागोन आरो बे अफारा 20 मार्चसिम थागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों